माखासे जेंनानि सायाव सावरायनाय आरो दिनै आंथ' बोसोरे बिबार बावनो फैयो देग्लायबो बिबार बावनो फैदों आरो आंखौ बेखेवनो थिननायखाय आं फंनैसोजोंनो बेखेवना फोजोबगोन आंहा बुंनांगौ जेबां गैया बाहाय जेनेबा uphold the humanity and stop brutality terrorizing minor girls हिन्जावसाफोरनि सायाव जि ब्रुटेलिटी उत्कार अन्याय अत्याचार बेखौ बन्द खालामनायनि फोजोबनांगौनि थाखाय जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि मोनसे आयदा लानानै जों सावरायनो नाजादों दा बबेबा समाव बबेबा इस्युफ्रा जोबोद माने इम्पर्टेन्ट जायो किसुमान समायाव किसुमान इस्युবিলাক बहुत इम्पर्टेन्ट হৈ যায় তো মাইনৰ গাৰ্লৰ ওপৰত ছোৱালীবিলাকৰ ওপৰত যেটো ভায়োলেন্স আজিৰ দিনত গোটেই ভাৰতবৰ্ষত আমি অলপ বেছি হোৱাকে দেখিবলৈ পাইছোঁ কাৰণ বহুত হ'ব পাৰে হয়তো এনেকা ঘটনা হয়তো বাঢ়ি গৈছে নহলে যিমানখিনি হৈ আছিল এইটো আগত প্ৰকাশত অহা নাছিল এতিয়া প্ৰকাশত আহিছে মিডিয়া বহুত এক্টিভ হৈ গ'ল প্ৰত্যেকটো টিভিৰ যেতিয়া ভায়োলেন্স এগেইনষ্ট উইমেন ভায়োলেন্স এগেইনষ্ট গাৰ্লছ মাইনৰ গাৰ্লছ তাৰ এগেইনষ্টত যেতিয়া নিউজ দেখুওৱা হয় তেতিয়া এংকৰবিলাকে ক'বলৈ আৰম্ভ কৰে বা কয় যে হাউ চিৰিয়াছ ইজ দি অফেন্স এইটো কিমান অপৰাধ ডাঙৰ অপৰাধ শাস্তি পাব লাগে সমাজে দৃষ্টিভংগী সলনি কৰিব লাগিব শিক্ষা ব্যৱস্থা সলনি কৰিব লাগিব কিন্তু নহল এইটো বেছিকৈ মানে বাঢ়ি গৈ আছে চ্যালেঞ্জ মানে বাঢ়ি গৈ আছে তো সঁচাকৈ মাইণ্ডছেট চেঞ্জ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোন ফেক্টৰে বেছিকৈ কাম কৰিব আমাৰ মাজত এটা ডাঙৰ প্ৰশ্ন হৈছে না টিচাৰবিলাকে ভালকৈ শিক্ষা দিব লাগে না মা দেউতাই দায়িত্ব ল'ব লাগে না সমাজে দায়িত্ব ল'ব লাগে না মিডিয়া বেছি মানে এৱাৰনেছটো আনিব লাগে কথাটো হ'ল কি আজিৰ দিনত আমি এটা ছ'চাইটি কনচেপ্টত ভাগ কৰি অহা মানুহ বড়ো মানুহবিলাক অকল বড়ো বুলি নহয় অন্যান্য জাতি গোষ্ঠীও এটা গাঁৱত থাকে গাঁৱত এটা সমাজ থাকে সমাজ ব্যৱস্থা থাকে আৰু কোডৰ আইনৰ আধাৰত আমি সমাজ নচলাওঁ আমি সমাজৰ প্ৰতিষ্ঠিত আইন বা পৰম্পৰাৰ আধাৰত আমি সমাজখন চলাইছিলোঁ কিন্তু এইখন সমাজ কিন্তু থানবান হৈ গ'ল ভিলেজ ছ'চাইটি টোটেলি ডিছমেণ্টেল এৰিয়া ছ'চাইটি টোটেলি ডিছমেণ্টেল আৰু যিটো ধৰ্ম সমাজ বুলি ক'বলৈ আৰু মানে বিচাৰে মানুহবিলাক সেই ধৰ্ম সমাজ আজিৰ পৰা প্ৰায় 100 বছৰ বা 50 বছৰ আগৰ পৰাই থানবান হৈ গৈছে এটা ধৰ্ম এটা সমাজটো নায়েই ইয়াত তো কোন সমাজে বস্তুটো নিয়ন্ত্ৰণ কৰিব তো আজিৰ দিনত এই কাৰণে মই এইটোহে ভাবোঁ যে ছোৱালীবিলাকৰ ওপৰত যিটো নিৰ্যাতন সেইটো ৰোধ কৰাৰ ক্ষেত্ৰত ল'ৰা বা পুৰুষবিলাকৰ মানসিকতা পৰিৱৰ্তন কৰাৰ যিটো প্ৰয়াস সেইটোতো থাকিবই তাৰ লগে লগে এইটোৱে বেছি ইম্পৰ্টেঞ্চ দিয়াটো ভাল নেকি যে ছোৱালীবিলাকৰ যিটো আত্মবিশ্বাস সেইটোহে বৃদ্ধি কৰিব লাগে যেন প্ৰতিটো ছোৱালীয়ে যাতে ভাবিব পাৰে যে মই নিজে ৰক্ষা কৰিব পাৰোঁ সেই মাইণ্ডছেট যেতিয়ালৈকে ডেভেলপ নহয় নিৰ্যাতন কৰে কোনে পুৰুষ মানুহে কৰে আৰু প্ৰটেকশ্যন কাৰ পৰা বিচাৰিছে আপুনি পুৰুষৰ পৰাই বিচাৰি আছে আপোনালোকেতো নিজে নিজক প্ৰটেকশ্যন দিবলৈ ওলাই অহা নাই তো এতিয়া মই আজিৰ দিনত এইটোৱে বেছিকৈ ইম্পৰ্টেণ্ট বুলি ভাবোঁ যে পুৰুষৰ মানসিকতা চেঞ্জ কৰাতকৈও ছোৱালীবিলাকৰ মানসিকতা চেঞ্জ কৰাহে বেছি প্ৰয়োজন হৈ পৰিছে
প্ৰতিজন ছোৱালীৰ মনত সেইটো সোমাই দিব লাগে যে I am also competent enough to protect myself, defend myself at any circumstances. মোক বচাবলৈ ময়ে সক্ষম, আনৰ কোনো হয় নালাগে। এনেকুৱা এটা মাইণ্ডছেট যদি আমি ডেভেলপ কৰিব পাৰোঁ, তেতিয়া প্ৰতিজন ছোৱালীয়ে নিজৰ ৰক্ষণাবেক্ষণৰ কাৰণে নিজে যেতিয়া ব্যৱস্থা ল'ব পাৰিব, তেতিয়া এইবিলাক সমস্যা হয়তো বা বহুতখিনি হ্ৰাস হৈ যাব। आरो आं गोबां बुंनो लुबैया दिनै आइजोफोरनि सायाव अत्याचार जानायखौ बन्द खालामनांगौ होनदों सोर खालामनांगौ हौवाफ्रा खालामो खिन्थु बिनि प्रटेक्शनखौबो हौवाफोरनिफ्राय लुबैयो जों हौवाफ्रानो खालामनांगौ आरोखि बेखौसो सेन्स खालामनानै हिनजावफोराबो गाव गावनि गेजेरावनो हिनजावसाफोरनि गेजेराव ओरैबायदि मोनसे मनोबल मानसिकता तैयार खालामनांगौ जाहैबाय जे आंखौ प्रटेक्शन होनायनि रेसपन्सिबिलिटी दायित्वआ आंनिनो आंनो हायो आं आंखौ प्रटेक्शन होनो थाखाय आरो बियो सोरबा मार्शेल आर्ट काराटे कंफु सोलोंनायजोंल' जाया बियो नैबेनिसो खोथा बियो थारमाने जोंनाव मोनसे जिनिस दङ मा आं हिनजाव मानसि आं हाया गावनिफ्राय दुर्बलसिन मानसिखौबो सोबानो 100 बार साननांगौ जायो आरोखि हिनजावसाफ्रा नङा होमबा बिनि खारनफ्रा बहुद खारन अथच बे गावनिफ्राय दुर्बलसिन मानसिया नोंखौ उपद्रब खालामगासिनो दङ त' बे माइन्डसेटखौ एसे चेन्ज खालामनांगोन गाव गावखौनो मोनसे माबायाव आरो मोनसेया मा जायो जों एसे सिकिउरिटिनि अभाब बिराद नुयो आरो सेंग्रा सिख्लाफोरनाव जे आंनि जिबना मा जागोन त' जिबननि फिउचारखौ नागिरनानै लाइफनि फिउचारखौ नागिरनानै जोङो सिकिउरिटि नागिरनानै बिराद गोजावो सोरनिबा सायाव सोनारो जों भिक्टिम जायो बेनो मोनसे जाहोन दा ओंखायनो दिनैनि सावरायनाया एवारनेस लाबोनायाव खामानि होथों बयबो खोनासंलाय आरो समाजाव माने बेबायदि अन्याय अत्याचारा अनलायनायनि गेजेरजों जोबो मोनसे खारना आयेना 101टा बानायबाबो बेखौ फोजोबनो हायाबो जानोबो हायो नाथाय अनलायनायनि गेजेरजों जोबो जोंनाव बिबादा थागोन तर्क बितर्क थागोन खिन्थु बाय नेचार जों भायलेन्स बा हिंसानि जि लामा बेखौ जुदि गारजोबलायनो हायोबा अनलायनायखौ लाबोनो हायोबा जोङो बेखौ माबानांगौ जाहैबाय आरो ससाइटि हिसाबै मोनसे दायित्व दङ दा जे हिनजावसाफोरनि मर्यादाखौ समाजाव आरो बोखोबावनांगौनि सम फैबाय आरोखि जों मोनसे लेभेलाव स्टिक दोनबाय थानो नागिरो हौवाफोर हिनजावफोर नङा होमबा खिन्थु एज ए होल समाजानो हौवाजों दैदेनजानाय आरो हिनजावजों दैदेनजानाय बिसोरनि स्टेटासखौ मर्यादाखौ आरो एसे गोजौआव बोखोबावनांगौनि माबा फैबाय जे दिनै बर'आव दुलाराय बर' फरायसा आफादनि फरायसा आफादगिरिया मानो हौवाफ्राल' जायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया मानो हौवाल' जायो हिनजावफ्रा मानो जानो हाया बे एंगेलावबो नायनांगोन दा बे केपाबिलिटिनि खोथा नङा होमबा सानसे बे बाथ्राखौ मोनसे मिथिङाव बुंदोंमोन आंखौ एसे थासिल्ल' खालामना मिनिदों माखासे मानसिफ्रा आरो मिनिनायनि खारनफ्रा मा असम्भब जिनिसखौ बुंलाबायदों बे जानला मोनला फाग्ला बायदि सिमां नुलाबायो बाट इज इट हियर माने इम्पसिबल इज इट इम्पसिबल इफ ए लेडी कैन लीड द नेशन इफ ए लेडी कैन बी द प्रेसिडेंट ऑफ इंडिया why a Bodo lady cannot be the president of Uppl? Why a Bodo lady cannot be the president of Bodo Sahitya Sabha? मानो बर' हिनजावफ्रा आइजो आफादनिल' आफादगिरि जानो हायो बेफोर माइन्डसेटफोरखौबो चेन्ज खालामनानै लानो हानांगोन जे हिनजावसाफोरनि गेजेराव समाजखौ ससाइटिखौ जातिखौ दैदेननायनि क्षमताया जोंनावबो दं जोंबो हायो बे जिनिसखौ जेला नोङो मोनसे अधिकारजों साननो आरम्भ खालामगोन नायबाय था समाजाव नोंनि सायाव डिसक्रिमिनेसन अन्याय अत्याचार बियो ओरैनो खमायलांगोन दा आं बेखौसो खावलायबाय सोमला बसुमतारिया बैसोआव आंनि देरसिन खिन्थु जोङो माने जेरैहाय माने सिपिएमफ्रा एखेलगे मोनसे आयदा आदर्शनि थाखाय खामानि मावलायोबा कमरेड होनलायनानै लायोमोन जोंबो बेबायदिनोमोन फ्राय 1985निफ्राय एखे बिसिनायाव उन्दुलायनानैनो ज' ओंखाम जानानै हर सान ज' उन्दुनानै 96आव बे थैनाय जादों फ्राय 11 बोसोर आं बेजों थाफाबोदों मानसिया गोबां फरायनाय नङामोनब्लाबो आदर्शफ्रा जोबोद स्ट्रंमोन आइडियलजिया आनकमप्रमाइजिं खुनु खारनाव मोनसे आइडियलजिखौ बे कमप्रमाइज खालामा
आरो बेबायदि मानसिफ्रा समाजाव बिदिनो जायो मालाबा मालाबा गावनि आइडिय'लजिखौ कमप्रमाइज खालामनाय मानसिखौ बेबायदिनो प्रिमेच्युर भाबै बेखौ एसेसिनेट खालामनानै बिनि जि मोनसे धाराखौ फोजोबलायनायनि मोनसे माबाफ्रा बेफोर समाजफ्राव फैगोन बे दिनैल' नङा उनावबो फैगोन रावबो बेखौ फोजोबनोबो हाया थ' खिन्थु बिसोर जे मोनफा मोनफा आदर्श जानानै थालाङो आरो बे आदर्शखौ लांबाय थानो हायोबानो बियो थांनानै थाबाय थागोन आं आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे इनिसियेटिभ दा समाजाव मोनसे बिराद गिदिर चेन्ज रिभलिउसनारि चेन्ज लाबोनो थाखाय सोमला बसुमतारीखौ मुं लानानैनो जों जे मोनसे माने माबा खालामदों बै समाव एन्टि टेररिज्म डे हिसाबै फालिनायाव गुबुन गिदिर खुनु मोनसे एजेन्डाबो गैयामोन जास्ट मोनसे गोसोआव दुखु आबेग रागा बेफोरजों सिखांबोनाय मोनसे दिनमोन जे साबसेखौ बिदि जों फोथायबाय थानो खिन्थु दिनै बेखौ बिराद गिदिर मोनसे एजेन्डायाव लांबाय मोनसे थांखियाव लांबाय जेला जोङो मावलांनांसिगोन आरो बेबायदियैनो आवगायलांनो हागोन होननानै आं सानो आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनायखौ आं फोजोबबाय आरो आं सानदों दा माने आंहा एसे माने देहाफ्रा बारा मोजां नङाखाय आंजों फैफानाय मानसियाबो नुनायाव एसे साइस्थ'फोरखौ मोजां नुदोंब्लाबो आङो सिं बारा मोजां नङा इलेक्सननि उननिफ्राय आन्डार मेडिकेसन ट्रिटमेन्टआवनो दंबाय थायो आङो आरो ओंखायनो आं थाब थांनोबो सानदों आं बिदाय लाखानाय जाबाय गोजोन्थों आं बिदिनो बेखेवो